खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं गोदान बोसोर 2023 मायथाइयाव दायनिगिरि हिसाबै हमजाजेनबाय सासे पुलिस कनस्टेबलआ। हमजानाय पुलिस कनस्टेबलनि मुंखौ निरन्दार फाये होनना मिथिनो मोननाय जादों आरो धेमाजि जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों। सासे दायनिगिरिखौ उदाङै हगारनो नाजानाय दायनि थाखाय बे पुलिस कनस्टेबलखौ डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हान्जाया हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै गुवाहाटीनि रेलवे स्टेशनाव गुवाहाटी रेलवे पुलिसफोरा गोख्रों सिग्रोमनानै 42.32 मेरुजुआना ड्राग्स हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्सफोरखौ थाम्बाराम स्पेशेल ट्रेननिफ्राय बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्सफोरखौ गांनै बेगआव ट्रेननि सिट सिंनिफ्राय बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थामहिनबा बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारनाव जालाखौ मुङै फाव खालामना बयजोंबो सिनायजानो हानाय गेदेमा थिकेन्द्रजुत नार्जारी बिथाङा रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा क'क्राझार खातालगुरि गामिनि थागिबि होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा थांनाय हरनि 9 रिंगायाव गावनि आंगो गामियाव गासै नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बुहुमखौ नागारलांनानै अबथिरायै रुंसारि जालाङो। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मजों लोगोसे हारिमु सावथुन मुलुगनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा। ब्रैथि रादाबाव दं मैया बृहस्पतिबारखालि मोनानि समाव सासे पाइलटआ जायगायावनो जिउ गोमादों आरो लोगो पाइलटआ गोगोमै जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों मध्य प्रदेशनि रेवा जिल्लानि मोनसे मन्दिराव गंसे हेलिकप्टारा गंसे मन्दिर आरो फांसे बिफाङाव सौदावनानै बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।